खुलुमबाय लोगोफोर जन खारजिनि माखासे बाथ्रा बुंनाय ना आं बियाव थिगैनो दङ बिनि जाखिनि दिपेन बर' सारनिसिम माखासे बाथ्राखौ बुंनाय ना दाखालि सार दिपेना माखासे खुलामेला बाथ्रा बुंनायावहाय एसे जों बर' हारिनि थाखाय माखासे खहा जागोन नामा आं बेखौ सानदों खारन दिनै रन्जन दैमारि सारनि बाथ्रा उदां जानायनि बाथ्रा बेलाव फैनायनि बाथ्रा बेफोरखौ जेरैबायदि अपेनलि बाथ्राखौ बुंनो हानाय ना बेफोरावहाय एसेब्लाबो गुबुन हारिया जों बर'खौ मालाबाबो उदां जाजानायखौ आरो जों बर' हारिखौ खौसेथि जाजानायखौ बायो दिनै गुबुन लेंगुवेज जोंनि नाव बर' रावजोंनो जुदि बुंनाय मोनबा जोंहा बुंनांगौ जेबो गैयामोन नाथाय गुबुन बिथिङाव एसे एसामिसाव बुंनायखौ आंहा जेबो बुंनांगौ बाजाया खिन्थु नैबे रन्जन दैमारि सारनि बिथिङावहाय ना बेलाव फैनाय उदाङाव फैनाय खारन बिनि केसा एसे गुबुन रोखोमै ओंखायनो हारसा रावजों बुङालाफानो बर' रावजों बुंनाय मोनबा साबसिन जागौमोन होननानै आं सानो लोगोसे आरो गबिन्द बसुमतारी बिथाङा दानसोरांखौ जेब्ला जिएसनिफ्राय मेम्बाराव दोनफैयो अब्लाना एसे नांहैदोंदां जाय मानसिया इउपिपिएलखौ मोजाङै सापर्ट खालामा इउपिपिएलनि जानानै बाथ्रा बुङा अब्लाना गबिन्द बसुमतारीया बोरैबा माबा मोनोदां ओंखामफोरानो खहाबलाय लाङादां बे साइसआव नुदों नुनायाव बुंनो थाङोब्ला गावजों गाव सोंखारिलायनायसो जायो खुद्रिलायनायसो जायो बेखौल' बुंगोन आं जोबथारनायाव गबिन्द सार नोंखौ सेलुट होबाय आं बेल'नो आरोखि आरो गोजाननिफ्राय खाथियाव थानाय मोनबाथ' एम्बु बंग्लाफोर बायदि खुलुमगौमोन आं नोंखौ बेखिनि राव बाथ्रा बुंनायनि थाखाय एसे इन्टारेस्टिंबो जादों माने गबिन्दनि जानानै बिराद नङिखौबो नंगौफोरबायदि बाथ्रा बुंबा सैथो बिराद मोजां मानसि बियो बिराद लिगेलाव मावग्रा खिन्थु सिङाव जे बेसेबां हाराम खुरग्रा बेखौ मिथियाखै गबिन्द बसुमतारीया खारन जाय दानसोरांना नोंखौ बेंनो मोनाखै नोंसोरनि जिउआ ना सानसे समाव नैबे अफ्रिमोननि आखायावसोमोन मिथिबाय नोंसोरखौ लायनो थांनायाव बेसेबां जों खस्थ' मोननाङोमोन जानायनिफ्राय थानायनिफ्राय उन्दुनायनिफ्राय नोंसोरनि जानाय दै रोगाना होनाय मानाय बेफोरनिफ्राय बेसेबां खस्थ' मोनदों बै समाव नोंसोरनि जिउआ जोंनि आखाइ मुथायावसोमोन आं बेखौल' बुंगोन थ' लोगोफोर नायलांनि एसे इन्टारेस्टिंनो खुलुमबाय बयखौबो थारमाने आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों माने बुहुत दुखुनांथाव भिडिअ बियो थारमाने मैया जोंनि बे माबाखौ एम बाथा सारखौ मैया जे गुवाहाटि जेलनिफ्राय जे क'क्राझार जोंनि माबायाव सिजिएम कर्टआव लाना फैदोंमोन थारमाने बेवहाय जों ओरैबायदि अबस्थायाव नुनो मोन्दों जे माने माबा मोनसे मासे मोसौ बा अमाखौ माने दिरुंजों खानानै दोननाय बायदि माने लाबोनाय बायदि थारमाने जोंनि जाथिनि सासे दावहारु मानसिखौ थारमाने बेबायदि अबस्थायाव जों नुनानै थारमाने बुहुत दुखु मोननाय फैदों गोसोआव जोंनाव गाबखांनाय फैदों बेबो जाहैबाय जोंनि बिटिआर पिस एकर्ड जानायनि उनावहाय थारमाने आंनि कुइसना बेसो जे दिनै पिस एकर्ड जानायनि उनावहाय सिङाव मा दंमोन जे दुखु नांनानै बिसोरो जे आरोबाव बिसोरो बिग्रायनो थाखाय ओंखारफिनदोंमोन सिङाव मा दंमारोमोन आरो पिस एकर्डनि सिङाव मा हाबनानै दङ बे पिस एकर्डआ सैथोमारमोन नामा ना नंखाय ना सैथो दा जोंनि गोसोआव बुहुत सोंलु फैदों दिनै पिस एकर्ड जामारदोंबा दिनै मानो बेबायदि खानानै लांफिनजानाय मानो ओंखारफिननांनो गोनां जाफिननायमोन दा बे बुस्थुआ बुहुत जोंनाव रायजो राजा हिसाबैसो बुंदों आंबो जोंबोथ' सिंनि खोथाखौ मिथिया जोंनाव बुहुत सोंलु फैदों मा मार बे पिस एकर्डआ मा गोहो दंमारो बे बिटिआर पिस एकर्डनि उनाव जिथु सरकार बानायनाय मा गोहो दंमारो ना गोहो गैमारा जोंनाव बुहुत सोंलु फैदों मैयानि दिनाव जों जेब्ला बेबायदि अबस्थायाव नुयो एम बाथा सार बिथांखौ माने जों बुहुत दुखु मोनदों जोंनि हारिया मा जागोन ना बिदिनो थांसिगोन नामा जों दुखु मोनदों लास्टाव जों सोंदोंमोन एम बाथा सारखौ जोंनि आबसुनि दैदेनगिरि दा जोंनि दिपेन बर' बिथांखौ माने बिथाङा जेलाव नोंसोरखौ लोगो हमहैदों ना मादोंमोन ना लोगो थांदोंमोन बियो लोगो हमगोन ना हमाखै खिन्थु एम बाथा सारा मा बुंलांदों सोरखौबा लोगो हमदों सोरखौबा लोगो हमाखै दा मानि थाखाय बिदि जानो मोनखो मा दंमारो
दा जोंबो दिपेन बर' बिथांनिफ्राय जोंबो बे एन्सारखौ जों खोनासंनो लुबैगोन मैया जोंखौ जाबादि होनलांदों मा होनोमोनलाय एम्बाथा सारा सोरखौबा लोगो हमदों सोरखौबा लोगो हमाखै ना टाइपनि थाखाय लोगो हमफैनो हायाखै ना मा दङ दा बेफोर बुस्थुखौ दिपेन बर' बिथाङाबो बुंबा मोजां जागोन आरो आं खावलायनो सानो दिपेन बर' बिथांखौ जे जेब्ला नोंथाङा माबा होयो मिडिया बाइट होयोना जोंनि नैबे बारग' एनडिपिफोरनि सोमोन्दै जेब्ला माबा होयो नोंथाङा एसामिस बुङाबानो मोजां जागोन अननानै बर'नि बुङोबा माने जोंनि हारियासो गजानो लुबैयो बेलेग हारिया गजानो लुबैया बेखायनो एसामिसनि बुङाबानो मोजां जागोन हायोबा जेसेबां नों दस्रा नों माबाखौ जेनेबा मा होनोमोनलाय दस्रा भिडिअफ्राव जेनेबा दस्रा नों डेभेलपमेन्टनि माबा मोनसे जेनेबा जोंनि माखासे माबाफोरनि सोमोन्दै बुङोबा जेनेबा नों एसामिसनि बुंनो हागोन जेबो नङा खिन्थु बिनि सोमोन्दै बुङोबा दस्राया गजानो लुबैनाय मोनसे सेन्टिमेन्ट गैया होननानै आं सानो आरो बेखायनो जेब्ला दिपेन बर' बिथाङाबो जेब्ला मिडिया बाइट होयो बिनि सोमोन्दै बर'नि बुङोबा मोजां जागोन बे आरो दा जोंनाव दुखु मोननाय फैदों मानि थाखाय बेबायदि खानानै लाबोजाखो मोसौ अमाफोर बायदि दा जोंनाव दुखु मोननाय फैदों सासे बिग्रायारि सासे दावहारु मानसिया बेथ' जोंनि जाथिनि थाखायसो नांदोंमोन दा दिनै पिस एकर्डनि उनाव मानि थाखाय बिदि जानांखो मा दं मारो सिङाव दा बेखौ गुवारै जुदि फोरमायहरनो हायोबा जोंबो नेबाय थागोन बास बेनो आरो जोंना दिपेन बर' बिथाङाबो बेखौ अननानै माबा मोनसे जोंनो मिडियानि सोमोन्दै रिप्लाइ होफिनोबा जोंबो मोजां मोनगोन जे बाहाय मैया जे एम्बाथा सारा बुंलांदों जे माने सोरखौबा लोगो हमदों सोरखौबा लोगो हमाखै ना नों टाइमनि थाखाय लोगो हमनो हायाखै ना बेवहाय लोगो हमनो उसुबिदा जादोंमोन ना सिङाव हाबनो मोनाखै दा बेखौ क्लियारलि खोन्थानो हायोबा मोजां जागोन बेनो दुखु नांदों जोंनाव बुहुत मानसिनाव दुखु नांदों दिनै मा जालांदों मा जालांनो हमाखै बे आरो थेंक इउ स' माच गुवारै फोरमायहर गासिबो आरो कमेन्ट्सआव नोंथांमोना मा हरो हर नोंसिनि मतामतखौ नोंसिनि साननायफोरखौ हर आरो आं दिपेन बर' बिथांखौबो आं गुवारै बुजायजानो लुबैयो जे बिनि सोमोन्दै मोजाङै बुङो आरो खुलुमबाय थेंक इउ स' माच सिगां एक्स-एन-डि-पि इउनाइटेड फरामनि जिथु जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौ जेनेरेल सेक्रेटारि बोखारनानै साधारन मेम्बार होनायाव माखासे मानसिनि षड़यन्त्र दं कनस्पिरेसि दं आरो बिथांमोना षड़यन्त्र खालामनानै बिथांखौ बोख्लायदों खिन्थु जों बे हाबाफारिखौ जिहेतु इउनाइटेड फरामा जेबो फर्स गैखाया जेबो माबा गैया बेनिखायनो बोख्लायदोंब्लाबो जों खोब बारा गाज्रि मोनाखै खारन जाय जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै खामानि मावदों बिथाङा जोबोद एक्टिभ मानसि जोबोद मोजां मानसि बिथाङा जातिनि थाखाय हारिनि थाखाय गावनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावदों खिन्थु जायफ्रा प्रेसिडेन्ट हिसाबै इउनाइटेड फरामनि खामानि मावदों जायफ्रा षड़यन्त्र खालामनानै माबाखौ बोख्लायबाय जेनेरेल सेक्रेटारिखौ बोख्लायबाय बिथांमोना खिन्थु सोरजोंबा दैदेनजानायसो सोरजोंबा नाखि लगायजानानै माबानाय बेनिखायनो बिथांमोना जेबो बर' समाजाव जेबो इनफ्लुयेन्स गैया जेबो इम्पेक्टबो खोख्लैनो हाया बेनिखायनो बिथांमोननि हाबाखौ जों सोंखायो